खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी 4 नं जमदर बेबाव बिपिएफ दलनि गेदेर खहा 15 बोसोर बिपिएफआव थानानै खामानि मावबोनाय रन्जन बसुमतारिया इउपिपि दलाव हाबबाय। नंगौ 4 नं जमदर बेबाव बिपिएफ दलनि गोबां मावथि हान्जाफोरा बिटिसि बोसोरखौथिनि सिगां प्रमद बर' दैदेननाय इउपिपि दलाव हाबगासिनो थानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। 4 नं जमदर बेबनि सिङाव थानाय जानालिगाव प्राइमारिनि सिङाव दिनै रन्जन बसुमतारिनि नखरैनो दिनै इउपिपि दलाव आखाइ हमफैबाय। मख'नो गोनांदि बिथां रन्जन बसुमतारिया खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला इउपिपि दलनि नीति आदर्श आरो मावनाय दांनाय गासै खामानिफोरखौ मोजां मोननानै इउपिपि दलाव आखाइ हमफैदों होनना फोरमायदों बिथां रन्जन बसुमतारिया। दानिया फैदो बिथां रन्जन बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा बुंखो जों आबुङै मिथिना लानि। आङो बिपिएफनि मोनसे माबा आरो बिदिनो पाब्लिक वर्कार खौ आङो मोजां मोननानै इउपिपिएलआव आङो जगदान होदों। इउपिपिएलआव जगदान जानाया जाहैबाय इउपिपिएलनि बे प्रमद बर' सारा जेरैनाखि मावदों बेफोरबादि मावनायखौ नुनानै आङो माने जौगानायखौ नुनानै आङो इउपिपिएलआव जगदान जाफैबाय। बे समाव आङो इउपिपिएल दलाव थानानैनो आङो खामानिखौ मावलांनो नाजागोन। जोंनि प्राइमारिनि जानानै जानालि प्राइमारिनि जानानै बिथाङा जे जोंनि दलावहाय हाबफैबाय। दा जों बेखौहाय अनेक माने जोङो गोसो गोजोनै बिथांखौ बरायनानै लाबाय आरो जिखि खामानि जाया मानो जों बिथांखौ लाफाबाय थागोन आरो खामानिखौ बेखौ लानानै मावलांबाय थागोन बेफोर बावबाय। बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जाबाय दिनै। दा बिथांनि थाखाय जोङो प्राइमारिया जों बिथांखौहाय गोसो गोथारै आजावनानै लाबाय। बिथाङा हयथ' 17 बोसोरसो बिपिएफआव मावबोदोंमोन। दा दिनै इउपिपिएलनि नीति आदर्शखौहाय मोजां मोननानै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। दा बेनि थाखाय जों माने प्राइमारिया माने आजावनाय लाबाय आरो सब खामानियावनो जों बेखौ अरायदिन लाफाबाय थागोन आरो जुमदार हिसाबै नोंथांमोननि थासारिया माबायदि दा? दा जोंनि 4 नं जुमदार हिसाबैथ' माने जोंनि इउपिपिएल हिसाबै माने अनेक मोजां फिला आरो 100% जों सरनजित बसुमतारी सारा जोंना एमसिएलए जों देरहालांगोन 100% गेरेन्टिखा आरो रावबो होबथानायनि दम गैला।